खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर' देरहासार चेनेल जाना गासैखौ बरायना लाबाय आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों मोनसे दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों आरो लोगोसेनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिफ्राय आङो मदद लुबैदों तो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों थांनाय 7 फेब्रुवारि अर्थात मैया आरो क'क्राझार जांग्रिथाय फोथाराव जे नरेन्द्र मदिनि मोनसे नैबे बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जानानै थांबाय बे मोजां जालांबाय आरो बेवहायनो नैबे बे हाबाफारियावनो थांनो थाखाय हस्तिनापुर बिजनि दख'रा फरायसा आफादनि बानजायनायाव गुबुन गामिनिफ्राय नैबे गारि दैथायहरनाय जादों आरो बेनिनो गंसे गारि नैबे मेजिक लांदां गारि AS15B AC 2399 बे गारि लांदां गारिमोन बे लांदां गारियाव थांबाय थानाय समावनो बे गोग्लैनानै थामहिनबा बेयो ड्राइभारनि माखासे नैबे सालायनायाव उसुबिदा जानायनि थाखाय बिथाङा गारिखौ बेलथाय होदों दा बेनि सोमोन्दै आङो सावरायगोन बेवहाय जेब्ला यारलि मर्निंआव 5:30 6टानि गेजेराव बे नैबे जायगानिफ्राय जाय हस्तिनापुरनिफ्राय बेयो क'क्राझार फारसे रौना होदोंमोन नाथाय बेनिनो नैबे पाटिला दवानिफ्राय ससे थांनानै मानेकपुर आरो पाटिला दवानि गेजेराव ड्राइभारनि गोरोन्थिनि जुनै गारिया हारसिंनो बेलथायदों आरो बे बेलथायनायाव गोबां सुबुङानो बेवहाय जखम जादों बेवहाय गासै नैबे सालायग्रानि अनगायै गासै 24 जन जे बिग्रायारि बिथांमोना बेवहाय गाखोदोंमोन आरो जेब्ला बे एक्सिडेन्ट जादों बे एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव गासिबो बेवहाय आघात मोनदों नोंथांमोना हयथ' फेसबुकाव नुनो मोनदों आङो जिहेतु जोंनि दख'रानि जानाय लेखा आं बेखौ नैबे फुल भाबै आं बेखौ फेसबुकाव हयथ' मोजाङै डिटेल्स भाबै लिरना होनो हायाखैमोन दा बेखौ लानानै आङो भिडिअखौ बानायनाय जादों दिनै भिडिअखौ दा बे एक्सिडेन्ट जानायाव लगभग बियो 7थासो जाबायमोन बे एक्सिडेन्ट जानायाव बेवहाय जेब्ला एक्सिडेन्ट जादों गासैबो इन्जार्ड जाजोबदों बे इन्जार्ड जानाय सुबुंफोरखौ गिबियावनो मानिकपुर हस्पिटालाव लांनाय जादों बेवहाय मानिकपुर हस्पिटालाव लांखांनायनि उनाव माखासे जाय सुबुंफोर एसे गोब्राब जानाय बे गोब्राब जानाय सुबुंफोरखौ एसे ड्रेसिं खालामनानै बेनिफ्राय नैबे बरपेटा मेडिकेल कलेजाव गिबियावनो बिथांमोनखौ रेफार हरनाय जादों सासे सुदेम रामसियारि बिफा टिकेन्द्र रामसियारि बिथांखौ गिबियावनो जिहेतु सिरियासथार बिथाङा जोबोद सिरियास जानायनि जुनै बिथांखौ नैबे बरपेटा मेडिकेल कलेजाव फार्स्ट टाइम बेखौ एडमिट खालामदों बेनिफ्राय बाखि जिखिनि पेसेन्टफोर जायखिनि बेवहाय इन्जार्ड मोनदों बिथांमोनखौबो बे नैबे बरपेटा मेडिकेल कलेजावनो बिथांमोनखौबो एडमिट खालामनो थाखाय बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि अस्थिर देहाखौ नुनानै नैबे बङाइगाव थानाय लवार आसाम बे हस्पिटालाव बिथांमोनखौ एडमिट खालामनाय जादों गासै बेवहाय सिरियास भाबै इन्जार्ड मोननाय बिसोर गासै 8 जना बिराद सिरियास भाबै बिथांमोना इन्जार्ड जादों आरो बिथांमोना जे मोखां नैबे मा होनना बुङो बेखौ मुसुगुर बिदिनो सोरनाबा ब्रेन माने बेवहाय नांनानै जोबोद माने थै गदों आरो बिदिनो सोरनाबा खाफाला नैबे खर' बे गावदों बिदिनो गोबां आखाइफोरा दुलुनजोबनाय सासेबो बेवहाय 24 जननि सासेबो माने जेबो इन्जार्ड जायालासिनो थायाखै गासैबो बेवहाय इन्जार्ड जादों थ' बिथांमोननि आं मुंखौ खारिनो सानदों बिथांमोना गिबियावनो नैबे सुदेम रामसियारि बिथाङा दा नैबे गुवाहाटीयाव बिथांखौ रेफार हरनाय जादों मैयानो हरदों सिरियास जिहेतु बिना नैबे खर'आ गावदों आरो बेनिफ्राय आखाइ आसि फिसा बिथाङा गावदों बेनिफ्राय बेखिनियाव बिराद इन्जार्डथार बिथाङा बेवहाय नैबे गुवाहाटीयाव थानाय नैबे क्रिटिकेल हस्पिटाल लखरायाव थानाय बिथाङा बेवहाय एडमिट दा दङ बिथांमोननि आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनो सानदों बिथांनि बिबथैया बे जायगायाव दंहैयो बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जादों 7896749233 बेवहाय
बिथाङा एडमिट जादों। बिथांनि गामिया नैबे खाथलपारायाव। आं बुंनायनि जाहोना बेनो जे बिथांमोननि न'खरनि अबस्थाया जोबोद गोरिब, जायनि जुनै नोंथांमोनखौ बिथांमोनजों खबर लालायनानै जे एसे जे बिथांमोननो जे डनेसन बा अनसुंथाइ हरजानोखौ आं लुबैदों। थ' बिथांमोना दा आथिखालाव नैबे दा समाव गुवाहाटियाव नैबे क्रिटिकेल हस्पिटालाव सुदेम रामसियारि बिथाङा एडमिट जानानै दङ। न'खरनि अबस्थाया जोबोदनो दुरबल। जिहेतु नोंथांमोना मिथिगौ बेवहाय बर'नि माखासे नैबे गामि गफानि थानाय सुबुंफोरा बांसिनानो गोरिब। दा बेनिनो बिथांनि न'खराबो जोबोद गोरिबथार। बेनिखायनो आङो लुबैदों जे बिथांमोननो जे अनसुंथाइ बेखौ नोंथांमोना हरनो थाखाय आङो गुरै खावलायदों। जाय बिथांमोना जे बर' सुबुं हिसाबाव नोंथांमोना गावखौ अनसायो, जे बिदिनो गुबुन सुबुंखौबो अनसायो। दा बे हिसाबाव जोंनिदि सासे बर'नि सासे उन्दै गथ', दा बिथाङा एजआ बेना 21सो जागोन, दा रानिं स्टुडेन्ट। दा बेखौ नोंथांमोनखौ आङो मदद हरनो थाखाय गुरै खावलायबाय। आं बिनि जे एकाउन्ट नाम्बार बेखौ आङो गाहायनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथाङा बिथांनो हेल्प हरनो हागोन। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आं खनसे रिपिट खालामना होबावदों, 7896749233। बिथाङा थैया दंखायो बेवहाय। नोंथाङा बिथांजों कन्टेक्ट खालामनानै सुलाद लानो हागोन। लोगोसेनो आरोबाव नैबे सासे सुबुं बिथांखौबो बेवहाय नैबे GNRC हस्पिटालाव बिथांखौ एडमिट खालामदों, दिनेश मसाहारि। बिथांनि गार्जेन रमेश मोसाहारि। बिथाङा गमुरा गामिनि। बिथांनि जाय गार्जेन, बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा जादों 7488894063। खनसे आं बुंनो नागिरदों 7488894063। बिथांखौ नैबे GNRC हस्पिटाल, नैबे सुपार मार्केटआव थानाय, दिसपुरनि सुपार मार्केटआव थानाय हस्पिटालाव बिथांखौ एडमिट खालामदों। बिथांना ब्रेनाव फ्रेक्सार जादों। जे रिपर्ट बायदियै बिथांनाव नैबे थै जमा जादों। थै जमा जानायनि जुनै बेवहाय इमारजेन्सियाव बिथांखौ दोननाय जादों। बिथांनि न'खराबो जोबोद बिदिनो दहायनो बुंखाबाय आङो, एसे दुब्ला, एसे बिराद गोरिब, जायनि जुनै बिथांमोनजों नोंथाङा सुलाद लालायनानै बिथांखौबो हेल्प खालामनो थाखाय गुरै खावलायदोंमोन। लोगोसेनो सुदेम रामसियारिनावबो सिगाङाव मख'नाय जे सुदेम रामसियारि बिथांनावबो जिहेतु नैबेथिं गावदों खाफाला, नैबे खर'आनो गावदों, बेनिफ्राय थै एसे जमा जादों होनना बुंदों। बेनिफ्राय बिथाङा ट्रिटमेन्टखौ लागासिनो। लोगोसेनो आरोबाव नैबे राहुल रामसियारि, बिथांखौ गिबियावनो नैबे लवार आसाम हस्पिटालाव बिथांखौ एडमिट खालामदोंमोन। बिथांमोनखौ गासैखौबो बेवहाय सुदेम रामसियारिखौ डाइरेक्ट बरपेटानिफ्राय जों गुवाहाटियाव लांनाय जादों। बेनिफ्राय माखासे जिखिनि 7 जन दङ, बे 7 जनखौ नैबे लवार आसाम हस्पिटालाव गिबियाव एडमिट खालामदों। बेनि उनाव दिनेशखौ नैबे GNRCआव लाना थांदों। बेनिफ्राय दिनै 8 फेब्रुवारि 2020 मायथाइ दिनै बेखौ नैबे एसे सिरियास जादों। बिथाङाबो नैबे खर'खै गावदों माने बेवहाय इन्जार्ड जादों। बेनिफ्राय बिथांमोना थै जमा जादों होनना बुंदों खर'आव, जायनि जुनै बिथाङा गोबायो आरो नैबे खोमाथिं थै गयो। बेनिफ्राय बेनाव बारा ओरै इन्जार्ड जायाखै, नाथाय बे खर'नि थाखायनो बिथाङा गोलैनो नागिरो, गसंनाया, मेगन नायनो हाया, मेगन नायबा खर' गिदिङो। दा बिदि जाना दं। बिथांनि नामा राहुल रामसियारि, बिथांनि बिफानि नामा मनज रामसियारि। बिथाङा सेलमारि गामिनि। नोंथाङा बिथांमोननि बिथांमोननि गार्जेनजों नोंथाङा रायज्लायनो हागोन। आं कन्टेक्ट नाम्बारखौ होदों 8486186374। बिथांनि जाय बिथांमोन केयार लादों, बिथांमोननि बे कन्टेक्ट नाम्बार 8486186374। खेबसे बुंबावदों आं 8486186374। बिथांखौ GNRC, नैबे आमिनगावआव थानाय GNRC, बेवहाय बिथांखौ एडमिट खालामनाय जादों। दा इमारजेन्सि नैबे इमारजेन्सि केसाव बिथांखौ एडमिट खालामदों। लोगोसेनो सासे दंबायो दिलीप देउरि, बिथांखौबो गिबियाव नैबे मानिकपुरनिफ्राय नैबे लवार आसाम हस्पिटालाव बिथांखौ दैथायहरनाय जादों। बेनि उनाव दिनै बेखौबो
नैबे माबायाव नैबे गुवाहाटी जे GNRC हस्पिटालाव सुपार मार्केटाव थानाय हस्पिटालाव बिथांखौ रेफार खालामदों। बिथांनावबो नैबे इन्जार्ड जादों। बेनिफ्राय खोमानिफ्राय बेनाबो जेब्ला एसे गुजुब्ला एसे हार्ड जाबानो बेहाय नैबे थै गयो। आखायावबो फ्रेक्चार जादों, माने एसे दोलाजोबदों आखायाव, नैबे दुलुनजोबनाय गासिबो। बिथांनि बिफानि नामा गलक चन्द्र देउरि। बेनिफ्राय बिथां गामिया सियालमारिनिफ्राय। आं बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार बेखौ होनो सानदों 9854936473। आं खनसे बुंबावदों 9854936473। नोंथाङा बिथांमोननि गार्जेन, बे गार्जेनजों कन्टेक्ट खालामनो हागोन। थ' बिथांमोना जुदि गामि गफानि सुबुंफोर बेवहाय गोरिब जाखायो, नोंथांमोना मिथिगौ। गासैखौबो खावलायदों, रिकुवेस्ट खालामदों आंनि भिउवारफोरखौ बिथांमोना हायोब्ला एसे डनेसन हरनो थाखाय। मानोना गोबां बिदिनो बर' सुबुंफोरा नैबे बर' हारिनि मोनसे सेलेब्रेसनाव थांनाय बे जाथायावसो जानाय बेयो। बेनिखायनो नोंथांमोनखौ एसे हेल्प खालामनो थाखाय आं खावलायदों। बेनिफ्राय सासे आं नामखौ मख'बावनो सानदों, प्रणब मसाहारि। फंबाया नैबे खाथलपारा गामिनि। बिसोरनाबो बिफाया गैला, बिमा दङ, रश्मि मसाहारि। बिमा नामा रासनि मसाहारि, खाथलपारा गामिनि बिथांमोननि। बिथाङा दा नैबे मानिकपुरनिफ्राय लवार आसाम हस्पिटालाव लांदों। लवार आसाम हस्पिटालावनो दा बिथांखौ जिहेतु मोखांना नै गालांदो बियो, मोनसे खाफालना गालांदों। बेनिफ्राय नैबे दखलसे नैबे माबायानो गैया, मा होनोमोन बेखौ, बेदरानो गैया बेखिनिया। बेनिफ्राय थै गसरबाय थायो, मेगना बुदों, ओमफ्राय बे दोलाजोबनाय गासिबो माने अबस्थायानो गैया, आखाइ जायफ्राबो दोलाजोबनाय। बेखौ बिथांमोना बुंदों बारा क्रिटिकेल नङा, जायनि जुनै बिथांखौ नैबे लवार आसाम हस्पिटालावनो दाबो बिथांखौ लाखिना दोनदों। बेवहाय ट्रिटमेन्ट बिथाङा लागासिनो। नोंथाङा बिथांखौ जुदि कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला बिथांमोननि गार्जेनजों 6909942341 बेवहाय नोंथाङा कन्टेक्ट खालामनो हागोन। आं खेबसे बुंबावदों 6900492341। बे नाम्बाराव नोंथाङा कन्टेक्ट खालामनानै बिथांनो सुलाद लानो हागोन। मानो नोंथांमोना जुदि सुलाद लायोब्ला बिथांमोना हयथ' मोजां मोनगोन। आरो लोगोसेनो बिथांमोनाव जुदि न'खरा जोबोद गोरिब, जायनि जुनै नोंथांमोना बिथांनो अनसुंथाइ हरोब्ला आं बेखौ आंनिफ्राय गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ आङो साबायखर बावगोन। बेनि उनाव सासे दं बड'सा रामसियारि। बिथाङाबो बिथांखौ दिनै लाबोनाय जाबाय, थेवब्लाबो बिथांनि मुंखौ मख'नांगोन। मानोना बिथाङा जोबोद सिरियासै नैबे मोखांफोरा इन्जार्ड जादों। नोंथांमोना आङो भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि इन्जार्ड जानायनि भिडिअ नैबे फट' आं बेखौ दिन्थिनो नाजागोन। बड'सा रामसियारि, सयलेन रामसियारि बिफा। बेनिफ्राय रुफाफुलि गामिनि बियो। बिथाङा लवार आसाम हस्पिटालनिफ्राय दिनैसो जास्ट एसे आगोलावल' आं बेखौ नैबे डिसचार्ज खालामना लाबोदों। एसे आगोलावल', मथा मथि 3 घन्टासो जाबाय। बेखौ आं रिलिज गार्जेनजों सावरायनानै बेखौ लाना फैदों। लोगोसेनो सासे आङो मुंखौ मख'नो सानदों। बिथाङा हरिचरन बर', नैबे नलबारि फार्मनि। बिफानि नामा गंगाधर बर'। बिथां कन्टेक्ट नाम्बारा 9401650731 9401650731। बिथांनि गार्जेननि नैबे कन्टेक्ट नाम्बार। बिथाङा GNRC हस्पिटाल दिसपुराव सुपार मार्केटाव थानाय नैबे दिसपुराव GNRC हस्पिटालाव बिथांखौ एडमिट खालामदों। बिथांखौ दिनै लांनाय जादों। बिथांनाबो नैबे मोखाङाव अबस्थायानो गैया, खेनायफोरा थांजोबदों। नोंथांमोना हयथ' भिडिअनि स्क्रिनाव नुखादों बिथांनि इन्जार्ड जानायखौ। बेनिफ्राय नैबे बिनाबो खर'आव गिदिंबाय थायोनो। बा बेवहाय जिहेथु खायसे हस्पिटालफोराव मोजां बेटार ट्रिटमेन्ट गैया। आरो नैबे खर'आव नायनाय निउर'लजिनि नैबे माबा गैया, डक्टर गैया, जायनि जुनै बिथांमोना फुल डिटेल्सखौ होनो हायाखै, जायनि जुनै बिथांमोनखौ बे हस्पिटालाव लांनाय जादों। थ' बेवहाय गासै टटेल जे सुबुंफोर, बे सुबुंफोरा गासै 24 जन दंमोन। आरो 24 जननि गासिबो माने इन्जार्ड जाजोबदों। सोरनाबा आखाइया एसे जादों, सोरनाबा मोखाङा बिदि, माने सासेबो बेवहाय माने जेबो जायालासिनो थायाखै। गासिनाबो माने इन्जार्ड जादों। फिसाब्लाबो स्पट गासिनावबो जादों।
बिथांमोना जाखिनि आङो गामियाव फैनानै आरो जोंनि दखरायाव फैनानै आं खबर लाफैबाय। बे खबर लाफैनायनि लेखा बिथांमोनाव सोरबा दासो बुंदों जे आंनाव नैबे सादों, बिखाया सादों, सोरनाबा बिदिनो खर' सादों, बिदिनो आखाइ सादों होननानै दासो बिथांमोना बुंदों। मानोना जाग्रा जाग्रि समाव आरो एसे माने माबा जायोना, मा होनना बुङो बेखौ, एसे माने सानायखौ बारा थाल मोना। नाथाय जेब्ला लासै लासैनो एसे गोबाव जायो अब्लाना दिनैसो बिथांमोना थाल लादों आरो बिथांमोनखौबो खायसे हस्पिटालफोराव लांनायनि थाखाय जोङो सानदों। आं नैबे समाव आं गासैबो भिउवार, आंनि नायगिरि लोगो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना सासे बर' फिसा हिसाबाव, नों सासे बर'नि सासे सुबुं हिसाबाव जोंनि जाखिनि गोरिब सुबुंफोर, बे सुबुंफोरनो आङो मदद हरनो थाखाय आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायदों। जोबोद दुखु मोनदों जे समाव आङो बिथांमोनखौ नायहैदों, ओरैबायदि माने खस्थ', ओरैबायदि माने होजों जानो ना हजों जानो बिदि बायदि जादों। जेब्ला आङो बिथांमोनखौ नुहैदों, जिहेथु माने जोंनि गारिया उन जाबोदोंमोन, मानसि सुबुंफोरखौ जों लाबोनो, थाबोनाय सुबुंफोरखौ लाबोबाय थादोंमोन जोङो। बै समाव बिथांमोना सिगांग्रोमोन। बे सिगां थांनायाव बे जाथाया जाबाय आरो जेब्ला जाथाय जानाय जायगायाव मोनफैमारनो जोङो हस्पिटालाव खबर लाहैबाय, अब्ला रावबो माने जेबो माबायालासिनो थायाखै। गासैबो माने सोरबा आखाइ, बिदिनो आथिंफोरा इन्जार्ड जाजोबनाय, बबेखौबा बेन्डेजबो खाना मोनाखै। नार्सआबो सासेल' मानेफोर, आरो फुंनि समाव बारा नार्सबो ओरै थाखाया। सासे डिउटियाव दंमोन, बेनो बिराद खस्थ' खालामदों बिथाङाबो। बेनिफ्राय बङाइगाव लांखांनायनि उनाव माबाफोरखौ बिदिनो बेन्डेज होनानै एसे सोरनाबा थैया थाबथायाखै, सोरनाबा थाबथादों। खोमानियाथ' खायसे खायसेना गबायानो थादों। दा बै जाथाया जोबोद दुखु गोनाङै जाना थांबाय। आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोनदों आरो जों सानदोंमोन मा, नरेन्द्र मदि सार बिथाङा जोंनि नैबे बिटिआरआव फैनानै जोंबो बे जे जारिमिनारि समखौ जोंबो पार्टिसिपेट खालामनानै रंजागोन होनना सानदोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, जोङो रंजानो हादिया। जोंनि सुबुंफोरा जाखिनि इन्जार्ड जाबाय, जिखिनि दुखु मोनबाय, दा बियो जोबोदनो दुखु गोनां जादों। जों गामियाव गामि नैबे एसे डनेसनजों खांबाय दङ। मानोना प्राइभेट जे हस्पिटालावफोराव दोनबा बेसेबां खरसा जायो नोंथांमोना मिथिखागौ। जायनि जुनै जोङो बिथांमोननि जिउखौ बासायनो थाखाय न'खराबो नाजादों आरो न'खरा नाजाब्लाबो उफाय हायाखै। मानोना जोबोद गोरिबथार, जाखिनि बेवहाय इन्जार्ड जादों बेवहाय मोनसेबो न'खरा माने दोहोनि होननानै बुंनो हाया, जोबोद गोरिब। बेनिखायनो आङो खावलायदों, रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनखौ जे नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला अननानै आं सेयार खालामनो थाखाय खावलायदों। लोगोसेनो नोंथांमोनाव जुदि हार्ट दङब्ला, बिखायाव जुदि अननाय जुदि दङब्ला, नोंथांमोनखौ मदद हरनो थाखाय आं गुरै खावलायदों। आं नोंथांमोनखौ बेखिनिखौनो बुंबाय। आङो गोबां बाथ्रा बुंनो हानाय नङा, मानोना आङो मैयानिफ्रायनो जोबोद माने मेंनाय मोनदों देहाखौ, गोसोखौ दुखु मोनदों जे इसिबां मोनसे गिदिर जाथाय जानानै थांबाय। सिमाङावबो सानाखै बे जाथाया जागोन। आं नोंथांमोनखौ बेखौनो खावलायदों जे नोंथांमोना हायोब्ला मदद हरनो थाखाय आङो गुरै खावलायदों। आङो बिथांमोननि एकाउन्ट नाम्बारखौ आं कालेक्ट खालामनो हायाखै। बेनिखायनो आं बेखौनो खावलायगोन, नोंथांमोना आं एकाउन्ट नाम्बारखौ आं होनाय जागोन आंनिखौ। मानोना आंहा आनसलिक एबसुनि आफादगिरि बिबानाव आं दङ। दा बे हिसाबाव आङो बिथांमोननि जिहेथु गोरिब सुबुं, जाय खायसेफोरा गोरिब एकाउन्ट बिदिनो थानो नागिरा आरो थाब्लाबो नैबे एटिएमफोरा खामानि होआ। बेनिखायनो आं खावलायदों, जिखिनि नोंथांमोना डनेसन हरो बेखौ आंनि एकाउन्टआव हरनो थाखाय आं गुरै खावलायदों। आरो जाखिनि कालेक्ट खालामदों बेखौ आपडेट होबाय थागोन नैबे फेसबुकनि जोहै आरो नैबे माबानि थाखाय इउटिउबनि जोहै आं नोंथांमोना आपडेट जेसेबां हायो खालामगोन। आरो जाखिनि डनेसन फैदों बेखौ आङो नैबे जिखिनि बेवहाय फैनाय बेखौ आङो स्क्रिनशट खालामनानै गासिबो आपल'ड खालामगोन आरो मुंफोरखौ रोखा आङो जेब्ला डनेसन हरगोन बेनि उनाव जेसेबां फैयो बिथांमोननि मुंफोरखौ आङो
नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो गासिखौबो मख'नो हागोन बेसेबां हरदों सोर बेसेबां डनेसन हरदों आं बेखौ मख'नो हागोन। थ' भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायदोंब्ला नोंथांमोनखौ आं शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बै दुखुथिया न'खरफोरखौ दुखुथिया बर' नैबे उन्दै गथ'फोरखौ नोंथांमोनखौ आं मदद होनो थाखाय आङो खावलायबाय। नोंथांमोनखौ आं जेसेबां हायो दे जोंनि अनफावरि हारि अनफावरि गथ'फोरखौ नोंथांमोना मदद होगोन आं मिजिंथिबाय। भिडिअ बेखिनियानोसै। गोजोन्थों। जै बर' हारिनि।